खुलुमबाय। आंनि मुङा थरायना जमुना मुसाहारि, गामि बरगाव, जिल्ला बाक्सा। आंबो बे अनलाइन खन्थाइ आवरायनाय बादायलायनायाव बाहागो लानो सानदों। खन्थाइनि मुङानो जादों नोंनि फारसे। नोंनि फारसे गोबां समनिफ्रायनो सान, हर, दान, बोसोरजों आगान गोरोब होयै होयै आं नोंनि खाथियावनो थायो, अब्लाबो नों नुवा। खोथा बुंबायबो थायो आं, थेवब्लाबो नों खोनाया। थांलाय फैलायबो खालामबाय थायो आं नोंनि आगान सं दानै दानै। नोंखौनो नायगौबा होनब्लाबो नों खेर लाया। नों दलरै था, नों सिरियै था, नों नोङैनो था, अब्लाबो आं नोंखौ मोनदाङो। नोंनिसिम गोसोफ्रा आगान फोलावहरो नोंनि बिखासे अननायनि लैथोमायाव। जेबोला आं गोदो गोदो उन्दुलाङो, बैफोर सिमांफोरखौबो आं बरायो, जायखौ आं हास्थायो। नोंनि खबामजोंनो मोसागोन, नोंनि देंखोजोंनो मेथाइ खनगोन। नों जेसेबांखि सिरियै थाया मानो, अब्लाबो आं नोंजोंनो बाथ्रा सावरायगोन। आंनि गोरबो बिखा हारा सोलेर दंनाय मानि जिबख्रिफ्रावबो नोंनिनो मुं दं। आंनि गोरबोनि गांखंखौ गोसो हगारसारना गां फुवार फुवार अखोरां सा सा बिरै बिरै गोसो जासै आं नोंजों बिरफालांनो मोथो मोथो। गोजोन्थों।